खुलुमबाय। हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार फैयोब्ला बिटिसिआ डेभेलपमेन्ट जागोन आरो बिटिसिनि गासिबो हारिनि मानसिफ्रा रैखाथि मोननो हागोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा इलेकसननि सिगां बुंदोंमोन। आरो बिथां हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाय बाथ्राखौ फोथायनानै बिटिसिनि मानसिफ्रा भट होनानै बिपिएफखौ देरहाहोबाय। नाथाय दा जों मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा ओनसोलाव थानाय बर' गामिनि हाफोरखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ सेना लानो नागिरनायखौ जोङो दा नुनो मोनदों। आरो लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्टखौ बे ओनसोलनि हाखौ दखल खालामनो थाखाय अर्डार होनाय जादों होननानैबो जोङो मिथिनो मोनदों। गासै 9 खान गामिनि बर'फोरा बेखौ लानानै मैया धर्ना खालामनो गोनां जानायखौ जोङो नुनो मोनदों। बेफोर गामिफोरनि मुङा जाबाय मावरिझरा, फारहाथि, सुकुनजरा, पुराना पानबारि, दोलदोलि, बरझरा, फायखनधारा, कलबान्दारि आरो फारहान्थि गामि। बेफोर गामिनि मानसिफ्रा ट्राइबेल सुबुं आरो बिथांमोना बे ओनसोलनि 750 बिगासो हाखौ सिफायनानै बिथांमोना बेयावनो आबाद मावनानै जायो। आरो बे हाखौनो सरकारा दा सेना लानो नागिरदों। आरो लोगोसे सरकारा बे हायाव बागान एबा बिफां बागान खालामनो नागिरदों होननानै जोङो मिथिनो मोनदों। बे गामिफोराव गासै 400 खानसो न'खर दङ। बे 750 बिगासो हायाव बर'फोरा आबाद मावनानै जायो। आरो खायफा बे हायावनो राबार बागान बानायदों आरो खायफा औवा बागान बानायदों। आरो बे ओनसोलनि मानसिफ्रा बे हायाव थानानै रायजो जाबोनाया 40 बोसोरनिफ्राय 50 बोसोरसो जाबाय। आरो बिटिसिनि इलेकसन समाव बिपिएफनि इएम मनमोन ब्रह्म बिथाङा बिथांमोनखौ होखारा आरो बे जायगानि मानसिफ्रा गिनो गोनां गैया होननानै इलेकसन समाव मनमुन ब्रह्म बिथाङा बे जायगायाव थांनानै बुंलांदोंमोन। नाथाय इलेकसनाव देरहाखांनायनि उनाव बे हायाव थाग्रा बर'फोरनि जानानै मुन मुन ब्रह्म बिथाङा गसंफैयाखै एबा रैखाथि होफैयाखै होननानै बे ओनसोलनि बर'फोरा मैया बुंदों। जों दा नायनि, आसाम सरकारनि बायदिब्ला आसामनि जेसेबांखि जिल्लाफोर दङ एबा बिटिसिनि जेसेबांखि जिल्लाफोर दङ, गासैयावबो आसाम सरकारा इभिकसन खालामगोन। आरो जायफोरा बिटिसिआव थानाय रिजार्भ फरेस्ट हायाव न' लुना दङ एबा हालदै बिफां लाइफांफोर गायनानै दोनदों, जायफोरा गय बिफां गायनानै दोनदों, बेफोरखौ इभिकसन खालामनाय जागोन। नाथाय बिटिसिनि फरेस्ट हायाव थानायफोरखौ होखारनो हानाय नङा, जायफोरहा Schedule Tribes and Other Traditional Forest Dweller एक्टनि हानि पाट्टा एबा डकुमेन्टस दङब्ला बिथांमोनखौ आसाम सरकारा होखारनो हानाय नङा। आरो जुदि फरेस्ट हायाव रायजो जानानै दिनैसिमबो बिथांमोना हानि पाट्टा एबा डकुमेन्टसखौ मोनाखैब्ला, बर'आनो जा एबा गुबुन हारिनि मानसियानो जा, बयबो आसाम सरकारजों होखारजानो गोनां जागोन। हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि इलेकसन समाव बुंदोंमोन दि हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा फैयोब्ला फरेस्ट हायाव थानाय बयनोबो हानि पाट्टा राननानै होनाय जागोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। आरो बे खामानिखौ सिगां मावगोन होननानैबो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन। आरो जुदि फरेस्ट हायाव थानाय मानसिफोरा थाबैनो हानि पाट्टा मोनाब्ला बयबो होखार जानायनि चान्स दङ। हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि फरेस्ट हायाव थानाय बर'फोरनो हानि पाट्टा होनो हागोन ना हाया, बेखौ जों उनावसो मिथिनो मोनसिगोन। आसामनि एक्स चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया बुंदोंदि बिथांमोना थांनाय 5 बोसोरनि सरकाराव 1 लाख 50 बिगासो सरकारि आरो फरेस्ट हाखौ इभिकसन खालामनो हादों। आरो बे गोदान सरकारा बे बाराव 5 लाखनिबो बारा हाखौ इभिकसन खालामगोन होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय समफोराव बुंदों। आसामाव 25 लाख बिगासो हाखौ गुबुनफोरा दखल खालामनानै लादों। पर्बतजरा ओनसोलनि मानसिफोरा फरेस्ट हायाव दंब्लाबो बिथांमोनहा हानि पाट्टा दंना गैया, बेखौ जोङो मिथिनाय जायाखै। आरो जुदि बिथांमोनहा जुदि हानि पाट्टा दंखायोब्ला बिथांमोनहा गिनो गोनां गैया। आरो जुदि बिथांमोनहा जुदि हानि पाट्टा गैयाब्ला एबा दिनैसिमबो बिथांमोना मोनाखैब्ला, अब्ला बिथांमोना होखारजानायनि चान्स दङ। बिटिसिआव बर'फोरखौ सरकार दानो सुबिदा होदोंब्लाबो फरेस्ट हायाव मानसिफोरा बोसोर बोसोर रायजो जाबोदोंब्लाबो हानि पाट्टा गैयाब्ला होखारजागोन आरो बेखौ बिटिसिआ रैखा खालामनो हानाय नङा। बिटिसिआवबो एमएलएनि इलेकसन देरहाखांनायनि उनाव मैया सानै बर' सुबुंखौ थैना थानाय मोनदों। थैनाय सानै बर' सुबुंफोरा क'क्राझार जिल्लायाव थानाय सेरफांगुरि ओनसोलाव थानाय 2 नं नाराबारि गामिनिमोन। बिथांमोननि मुङा जाबाय गोमसार नार्जारि। बिथाङा 22 बोसोर बैसोल' जादोंमोन आरो बिथांहा हिनजावबो दङमोन, बिथाङाबो थैबाय। आरो गुबुन सासेनि मुङा जाबाय अशक नार्जारि, बिथाङा 35 बोसोर बैसोनिमोन। बिथांमोना मोनसे गामिनिनोमोन आरो बिथांमोना थैबाय आरो बिसोर सानैबो सेरफांगुरि इयुथ अफिसाव थायोमोन। गोमसारनि बिफाया बुंनाय बायदिब्ला गोमसारा गावनि बेहाव लाहानाव थांदोंमोन। बिसोर बेहाव लाहानिफ्राय मोनाबिलिनि 6 रिंगासो बाजियाव ओंखारबोदोंमोन। बिसोर सानैया स्कुटिजों थांदोंमोन। बेबायदिनो क'क्राझार रामफल बिल बोरमा बुरि दालाङाव एक्सिडेन्ट जानानै बिथांमोनखौ थैना थानाय मोननो हादों। थैना थानाया हरसे जाबाय, नाथाय मैयासो बिथांमोनखौ नागिरनानै मोननो हादों। बिथांमोना गावसोरनो एक्सिडेन्ट जानानै थैदों ना गुबुनासो बिसोरखौ एक्सिडेन्ट खालामनानै गालांदों, बेखौ पस्टमार्टम खालामनायनि उनावसो मिथिनो मोनसिगोन। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंदि बिटिसिनि रायजो राजाफोरा बिपिएफखौ देरहाहोनाय बादिनो बिपिएफ पार्टियाबो रायजो राजानि गासिबो समायसाफोरखौ सुफुंनो थाखाय नाजागोन होननानै बिथाङा बुंदों आरो रायजोनि लुबैनाय बादिनो खामानि मावलांगोन होननानैबो रायजो राजाफोरखौ खोथा होदों। आरो लोगोसे इउपिपिएल पलिटिकेल पार्टिया 0 एबा 0 जानायनि गुबै जाहोनानो जाबाय इउपिपिएलआ थांनाय 5 बोसोर सरकार सालायनाय समाव रायजोनि थाखाय मा मावदों आरो मा मावाखै बेखौ लानानै रायजो राजाफोरा फिननाय होबाय होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा मैया बुंदों। आरो लोगोसे दिपेन बर' बिथाङा एमएलए इलेक्सनाव रांनि खेला जादों होननानै बुंनायखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथांनियाव सोंनाय जादोंमोन। बेखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंदि रांनि खेला जादों होननानै बुंनाय बाथ्राया दिपेन बर' बिथांनिसो बुंनाय राव होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों। आरो लोगोसे दिपेन बर' बिथांनि गोरोन्थिया मा आरो मानो जेननो गोनां जाखो बेखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंदि दिपेन बर'आ एबसुनि प्रेसिडेन्ट आरो दिपेन बर'आ गावखौ बर'निल' लिडार बुंना लाबाय थायो। दिपेन बर' बिथाङा गावखौ बर' हारिनिल' लिडार बुङाबासिनो गासिबो हारिनिनो लिडार आरो गासिबो हारिनि थाखाय खामानि मावगोन होननानै दिपेन बर' बिथाङा बुंनो नांगौमोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों। आरो बेबायदि बुङियानो दिपेन बर'हा गोरोन्थि जादों होननानैबो हाग्रामा महिलारि बिथाङा मैया बुंदों। आरो लोगोसे बिथाङा बुंनाय बायदिब्ला इउपिपिएल पलिटिकेल पार्टिनि जे मुं, बे मुंखौ इउपिपिएलनि लिडारफोरा सोलायनो हागौ होननानैबो बुंदों। मानोना इउपिपिएलनि लिडारफोरा पार्टिनि मुंखौ सोलायनायनि सर' दङ एबा बिथांमोना आगोलनिफ्रायनो सोलायबोबाय थादों होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों। आरो लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंदि बिपिएफ पार्टिया मिनिस्टार पस्टखौ मोननो थाखाय दावराव खालामा एबा एग्रिमेन्ट खालामा, नाथाय आसाम सरकारजों बिटिसिनि जौगानाय एबा डेभेलपमेन्टखौ लानानैसो एग्रिमेन्ट खालामगोन एबा दाबि खालामगोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों। हाग्रामा महिलारि बिथांनि गुबै खामानियानो जाबाय बिटिसिया डेभेलपमेन्ट जानांगौ, नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बर'नि राइट्स एबा मोन्थायखौ लानानै एग्रिमेन्ट खालामगोन ना खालामा बेखौ उनावसो नुनो मोनसिगोन। एमएलए इलेक्सन देरहाखांनायनि उनाव रबिराम नार्जारि बिथाङा बुंदोंदि बिपिएफ पलिटिकेल पार्टिया माफोरबायदि एमएलए इलेक्सनखौ देरहानो हाखो बेनि डिटेल्सखौ बिथाङा मैया बुंदों। बिथां रबिराम नार्जारि बिथाङा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ साबायखर बावहरदों, मानोना हाग्रामा महिलारि बिथांनि प्लेन एन्ड पलिसिनि गेजेरजोंसो बिटिसिआव बिपिएफ आरो बिजेपिया गोबां एमएलए देरहानो हादों होननानै रबिराम नार्जारि बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंदों। हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफनि केन्डिडेट सायख'नायनिफ्राय जागायजेननानै देरहाहोनायसिम हाग्रामा महिलारि बिथांनि पलिसिनि गेजेरजोंसो देरहानो हादों होननानै रबिराम बिथाङा मैया बुंदों। हाग्रामा महिलारि बिथाङा सोरजों लोगो जानानै इलेक्सन गेलेयोब्ला एमएलएखौ गोरलैयैनो देरहालांनो हागोन साननानै एनडिएजों लोगो जानानै इलेक्सन गेलेदोंमोन। आरो जुदि बिपिएफ पार्टिया राइट टाइमाव हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ सायख'ना लानो रोङामोनब्ला एबा बिथांजों राइट टाइमाव लोगो जानो रोङामोनब्ला 11आव 10था देरहालांनो हानाय नङामोन होननानै रबिराम नार्जारि बिथाङा बुंदों। आरो बिजेपिनि साब्रै केन्डिडेटखौ देरहाहोनायावबो हाग्रामा महिलारि बिथांनि आखाइ दङ आरो बिथांनि पलिसिजोंसो बिजेपिया देरहालांनो हादों होननानै रबिराम नार्जारि बिथाङा मैया बुंदों। आरो लोगोसे रबिराम नार्जारि बिथांमोना मिनिस्टार दाबि खालामाखै, नाथाय बिटिसिनि मोनबा जिल्लायाव सासे सासेहै गासै साबा मिनिस्टार होयोब्ला मोजां जागोन होननानै रबिराम नार्जारि बिथाङा बुंदों। रबिराम नार्जारि बिथांनि बुंनायनिफ्राय जोङो मिथिनो मोनबायदि बिपिएफ पलिटिकेल पार्टिया मोनसे जिल्लायाव सासे मिनिस्टार लुबैदों। बेबायदिनो बिटिसिनि गासै मोनबा जिल्लायाव गासै साबा मिनिस्टार लुबैदों। आरो लोगोसे बिथाङा बुंदोंदि इउपिपिएल पलिटिकेल पार्टिखौ बिटिसिनि इलेक्सनावनो फिननायखौ होदों आरो बे बाराव एमएलए इलेक्सनाव इउपिपिएल पार्टिखौ अराय समनि थाखाय बुथारनो रायजो राजाफोरा इउपिपिएलनो भट होआसै आरो रायजो राजाफोरा इउपिपिएलखौ फोजोबबाय होननानै रबिराम नार्जारि बिथाङा बुंदों। इउपिपिएल पलिटिकेल पार्टिया फैगौ समाव थारैनो इलेक्सन गेलेना देरहाफिननो हागोन ना हाया, बेखौ जोङो 2030 मायथाइयावसो मिथिनो मोनसिगोन। इउपिपिएल पलिटिकेल पार्टिया जेरै थांनाय 5 बोसोराव रायजोनि मोजां खामानि मावनो हायैनि थाखाय भट होजायासै आरो बेबायदिनो जुदि बिपिएफआबो फैगौ समाव रायजोनि मोजां खामानि मावनो हायाब्ला रायजो राजाफोरा बिपिएफखौबो बिदाय होगोन। पलिटिकेल पार्टिया देरहानाय एबा जेननाया रायजो राजाफोरनि आखायावनो थायो। बेनिखायनो पार्टिया रायजोनि मोजां खामानि मावलांनो नाजानो नांगौ। गोबाङानो इभिएम मेसिनखौ लानानै सन्देह खालामदों। खायफा बुंदों, इभिएम मेसिनाव सेटिं खालामना दोननायखायसो बिजेपि आरो बिपिएफआ देरहादों होननानै खायफा मानसिफ्रा बुंगासिनो दङ। आरो गासिबो समस्थियाव 20,000निफ्राय 40,000नि डिफारेन्सआव कंग्रेस आरो इउपिपिएल पलिटिकेल पार्टिया जेननो गोनां जादों। बेखौ लानानैबो सन्देह जादों, मानो इसेबां डिफारेन्सआव जेननो गोनां जाखो होननानै बेबायदि सन्देह खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। जोंनि इण्डियायाव बेलट पेपार एबा पेपाराव सिल बुनाय इलेक्सना जाया, नाथाय धोनि धोनि हादोर, मुंदांखा हादोर जेरै आमेरिका, रासिया, चाइना, जापान बेफोरबायदि हादोरफोराव दिनैसिमबो बेलट पेपारनि गेजेरजोंसो इलेक्सन जायो। बिजेपिया आगोलावनो इभिएम मेसिनाव सेटिं खालामना दोनखादों नामा, बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामदो। आरो इभिएम मेसिननि थाखायनो दिनै कंग्रेस, इउपिपिएल एबा गुबुन पलिटिकेल पार्टिफ्रा जेननो गोनां जादों नामा, बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव। दासिमनि रादाबा एसेनोसै। Thank you.